दिनै चिरां जिल्लानि निसिमानि खैला मैला गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव निसिमा आन्चलिक एबसुनि 16थि बोसोरारि जथुम्माया जायो। निसिमा आन्चलिक एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायाव गाहाय आलासि महरै नुजाथिदोंमोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बिथांजों लोगोसे नुजाथिबावदोंमोन चिटलि बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथाङाबो। थांनाय रबिबाराव क'क्राझाराव हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर'आ बिटिआरखौ एबसु बायदिसो सालायदों होनना बुंनायनि बिथिङाव गावनि बिबुंथियाव हाग्रामा महिलारिया एबसुखौ जोबोद गियो होननानै बुङो प्रमद बर' बिथाङा। आंबो एबसुनिफ्राय फैनाया बारा गोबाव जायाखै। मैया दाख्लैसो बबेबा मिटिंआव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा दाबो एबसु अफिसाव थानानैसो बिटिसि सरकारखौ सालायो होननानै बुंदों बबेबा मिटिंआव। दा बिथांमोना एबसुखौ जोबोद गियो, ओंखायनो फुंनि मोनानि एबसुखौ नुयो जेरावबो। दा बेयो मोजां बाथ्रा। बर' हारिया दिनैनि बे भारत हादोराव गावनि सिनायथि गावनि थामोनथा लानानै थांनानै थानो हादोंब्ला बेवहाय एबसुनि मोनसे मैखोम बिहोमा दङ। बे बिहोमाखौ सोरबाया बावनो लांनो नागिरब्लाबो, सोरबाया बेखौ एसे सोंखारिनो नागिरब्लाबो जारिमिना मालाबाबो बेखौ बावनाय नङा। भारतआ उदांस्रि जानायनि उनाव बर' हारिया हारि महरै थांना थानो थाखाय जोंनि राव थुनलाइ हारिमु सिनायथि हा हु सोरगिदिं जौगानाय गासैबो खामानिखौ लानानै, गासैबो आयदाफोरखौ लानानै हारिखौ सांग्रां खालामनाय, हारिखौ रैखाथि होनाय। दा बेवहाय गुबैयै मोननै आफादा आन्थोरज'आ जासे जिरायनाय गैयाजासे खामानि मावबोदोंब्ला बेयो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद।